दामजु दामगिरि नोंथांमोनखौ रोमैनो दामनो थाखाय खावलायनाय थाबाय।
दा बिनि गेजेरावनो रायजो राजा नोंथांमोना सेथि नैथि थामथिखौ सिनायनो हादोंना हायाखै बिनि गेजेरावनो जोंहा दङ दहायबो जोङो गोजाननिफ्राय नुहुरदोंमोन मोसानायबो नुदोंमोन नाथाय बिनि गेजेरावनो जोंहा सेथि नैथि थामथिया दं 34 बिथांखौ एसे आवगायनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय टप 7 आव बाहागो मोननाय बिथांखौ नैथि टप 7 निफ्राय फैगोन बिखौ नाम्बार 169 बिथांखौबो आवगायनो खावलायनाय थाबाय बिनि उनाव फैगोन बिखौ नाम्बार 178 बिथांखौबो आवगायनो खावलायनाय थाबाय बिनि उनाव 126 बिखौ नाम्बार बिथांखौबो आवगायनो खावलायनाय थाबाय बिनि उनाव दङ जोंहा 141 बिखौ नाम्बार बिथांखौबो आवगायनो खावलायनाय थाबाय मिलौदो मिउजिक होनो थाखाय खावलायबाय रोमै रोमै बिखौ नाम्बार 161 बिथांखौबो आवगायनो खावलायनाय थाबाय जोंहा साब्रैल' थासै बिखौ नाम्बार 194 बिथांखौबो आवगायनो खावलायनाय थाबाय बैसागु आफादनि देरहासार जानाय दायो बेहाय साथाम दङ बे साथामाव सोर सासेया सेथि सोर सासेया नैथि सोर सासेया थामथि बैसागु सिख्लानि थामथि बान्था 181 बिखौ नाम्बार बिथांखौ आवगायनो थाखाय खावलायनो हाबाय बे बान्थाखौ बावदोंमोन मयना दैमारि उदालगुरि वार्ड नं 4 नोगोद 15,000 रां गोजोननाय थाबाय दसे थाथ'नो थाखाय आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय दायो दसे उनावनो बिथाङा मोसानो मोनबावगोन बयबो मोनसे आखाइ खबनो हागोन रायजोखौ मोननो हादों बिखौ नाम्बार 115 बयबो आखाइ खबनो हागोन रायजोखौ आरो बिथाङा बैग्रिगुरि गामिनिफ्राय दैजिकुइ मोसाहारि बिथांखौ साजायनो थाखाय आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय बिथाङा थांनाय बोसोरावबो नैथि बान्था मोननो हादों आरो सिगाङावबो